똑같이 예쁘고 싶네. Ada. Halo लोगोफोर गुड मर्निं नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय आं दिनैहाय बाजाराव थांनाय ओंखाम लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायनानै थांनो जोबोद बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माइ खामला गायनायजों दिनै जों गुवाहाटि बेरायहैनायसो लोगोफोरजों ज'नो माइ गायग्राफोरजों गायग्राफोर ओमफ्रायो नायनोसै मा मा लाबोनाय जायो नोंथांमोना आंनि लाबोनायनि भिडिअखौ देखायगासै लोगोफोर ओमफ्राय दा आं दासो न'निफ्राय ओंखारदों आरोना ओमफ्राय दा बेयावहाय बिबाजै बिब' ओमफ्राय गोरलैफोरबो थाखो सिख्लाफोरबो स्कुल लोगोआव मोननोसै नोंथांमोना देखायलांनोसै आंनि लोगोफोरखौबो जोंनि हाथायाव थांग्रा लोगोफ्रानो रायदों नै मिथिया Masih lama nggak sekali dah. लोगोफोर जोंना बिदि गाखोनोसै नै सिख्लाफ्रानो लाजियो माखौ gila angin lagi kenapa? Hi guys. Nggak lu kasih 예쁘고 싶네. Ada. Đây लोगोफोर आं सासे दंबावो बै दखानावहायो गामिनि दखानाव दा जों साब्रै जाजेनबाय Dah siap lah ciba hajar sih. Finally लोगोफोर ब्रिज जाब्रां ब्रिज मोनबाय जोङो आइफवालि Masih kena kan lain. मोसौआ लोगो गांसो बासियो इदि मोसौआ माबायनाया आंनि सायाव मोदोम थादोंमोन दा Ayo musuh. जि समायोनो नै मैसोखौबो मोसौखौबोनो मैसो मोसौ सुजु सुजु फैसा बख'नो नेदों लोगोफोर बेंकआवहायो फैसा बख'नांगौ आं खोरखिनि रंलांनो ओमफ्रायो खालारावहायो नेगासिनो लोगोफोरखौहाय मालाय खानायनि खालार फुनजादों आंहा फुनजाया लोगोफोर नोंथांमोननि Kita nak beli kita nak beli main video ke Dia kan sini ke Biko saja mà bên Nhật ngang bạn nó 900 đi Osla mình sẽ phải pasar dia gitu dia 900 man ni kamu nama tadi mendeng ayo kita ke nih Ambil di kelas itu saya itu ini teman lagi kan masih ke sana sampai sampai aku sama kalian gitu sama dia itu bukan ada ya di bawah pena nah biar di bawah pena nih biar saya yang butuhให้sudah nggak karena nanti biar saya sudah nggak Gak bisa bilang dari penjelasan ya. Mana dia sinar, bagi macam ada kebagusan, na pure sosial dia tu ya. Terus kita pernah tahu orang China be, kalau mana kan dia, bagi macam tu sini kan orang ya, ada tak kenal ya. Itu lah yang dia. Dia pasrah belum dia pasrah dalam ini. Wah, pasrah belum dia pasrah ya. Bisa apa? Pen plazu warna kepada dia dalam pen.
मोननै लाबोदों लोगोफोर गस्ला मोननै ओमफ्रायो गस्ला जरानो ओमफ्राय सेन्देल मोनसे लाबोदों ओमफ्रायो मा मा फिसा फिसा बुस्थु लाबोदों लोगोफोर गासिबो देखायजोबला आङो बेखौनो देखायबाय ओमफ्रायो नै बे गस्लाखौ ओरैबायदि मोजां मोनो लोगोफोर लोगोफोर बे गस्लाया ओरैबायदि मोजां बेखौ आं मैया हाथायाव थांब्ला गानलांदोंमोन ना बेयो बे ओमफ्रायो मैयाहाय हाथाइनिफ्राय फैनानै मेंनायखाय आं बे गस्लाखौ भिडिअ लानो हाया जायो बेखायनो दिनै लाबाय लोगोफोर ओमफ्रायो मैया बेखौ गानलांदोंमोन आरो आं ओरैबायदि मोजां बे गस्लाया बेयो माबा लादों लोगोफोर मा होनो 1400 लादोंमोन बेयो 1400 ओमफ्राय स्टार्टबो दं लंपेन्टबो दं आरो बेना ओरैबायदि मोजां लोगोफोर बे गस्लाया गाननो माने आं बिदि सोंसाफोरखौसो मोजां मोनखायो गाननो ओमफ्राय नै बेबो संखानायबो सोंखेनो ओरैबायदि मोजां मोनो आं बे कालारखौ गाननो लोगोफोर मानसिया गोसोमबाबो ओमफ्राय बेनोसै लोगोफोर गैया जेबो जाजेबो सावहोदों खंखाखौ खालामनो नाङा दान्दिसे थिखोल जायो खामानि बेखौनो संख्रि माबा साना लाबोदों ओरैबायदि गरम लोगोफोर अबस्था गैयैनो ओमफ्रायो ओंख्रि संगासिनो दं अनावहाय ओमफ्राय नै आं दा बेखौ जादों आरो लोगोफोर देखायनोसै नोंसोरनो आं ओंख्रि संनायखौ दायो ओंख्रिखौ मोजां एवखांगासिनो दङ आरो बेखौ एवखांबावगोन आं बरिया जाखाबाय दै होबाय दै होबाय आं बेखौ रानहोनोसै लोगोफोर फाइनालि लोगोफोर आंनि मोसौ बेदरा मोनबाय नै आं मस्ला मस्लि होजोबखाबाय ओमफ्राय दा दुन्दिया होनोसै दुन्दिया दं जाबाय लोगोफोर दायो आंनि ओंखाम ओंख्रिया मोनखाजोब्बाय ओमफ्राय आं दिनै जा मेंबाय आरो लोगोफोर माइबो गायबाय ओमफ्रायो सिङा जि साब्राय माइ गायनायनि ओमफ्रायो आं दा दसे उन्दुनोसै आरो ओंखामखौ जाथ'ला ओमफ्रायो माखासेफोर जानोसै आरो लोगोफोर ओरैबायदि गरम लोगोफोर